खुलुमबाय बयखौबो एडुकेट्स बड'लेण्डआव फरायबाय फंबाय बिनानावमोन जों दिनै बे चार्टनि गेजेरजों 1 2 3 4 5 साननायखौ जोङो सोलोंगोन माने 1 2 3 साननायखौ जोङो सोलोंगोन बे चार्टआव दङ 20 सिम आरो दाजाब दानख' सानजाब राननाय आरो समान समान नायलांदो बेबायदिनो जोङो सोलोंगोन 1 2 3 खौ 1 नि भेलुआ मा 1 जाबाय मोनसे थाइसे आपेल थाइसे माने 1 बे 1 आपेल बेखौ दिन्थिनाय जादों 2 माने 2 पाइनएपल मोननै बेनि भेलु मोननै बेबायदिनो थाइथाम आपेल माने थाइथाम बानाना माने थाइथाम थालिर माने 3 माने 3 माने मोनथाम होननाय जादों बेखायनो बेहाय नायलांदो 4 बेहायबो 4 दङ नै 1 बेबायदिनो 5 1 2 3 4 5 बिदिनो बेहायबो 6 दङ नायदो 1 2 3 4 5 6 अरेन्ज बेहाय नायदो बेहाय 7 आबो 1 2 3 4 5 6 7 स्ट्रबेरी दङ 8 आव नायदो 1 2 3 4 5 6 7 8 बेयाव मैंगोस दङ मैंगो बेयो माने थाइजौ 9 नायदो गुआभा जानांगौ 1 2 3 4 5 6 7 8 9 बे 9 दङ 9 10 बेहाय गैथला 10 आ मा जायो गासै 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 बेबायदि जों सानलांगोन नङा होमबा फिन जों बे गासैखौबो सोफिनजोबगोन बख'जोबफिननानै जों सोफिनजोबगोन गेलेगोन बेबायदिनो कालार होगोन बेबायदि जोङो सोलोंगोन पेरेन्ट्स एन्ड गार्जेनफोराबो बेबायदि सोलाय आरो बख'लाय खालामनानै मोनफ्रोमबो खथायाव सोनानै बेनि भेलु बेखौ प्रनाउन्सियेसनखौ मख'नानै सोलोंहोनांगोन आरो मोनफ्रोमखौ दिन्थिनानै होनांगोन अब्लानो बेहाय बुजिगोन जेरै बे से जायो नङा होमबा बिदिबा जों फिन बे गासैखौबो सोफिनजोबगोन आरो गथ'फोरखौ बिदिनो गेलेनायनि गेजेरजों सोनो होयोब्ला बयखौबो गावबागाव खथायाव सोनाय गावबागाव खथानि आं सिगाङाव बुंखादोंमोन 1 नि खथाया 8 आव जाया 8 नि खथाया 7 आव 7 नि खथाया 14 आव बेबायदिनो मोनफ्रोमबो खथायानो गावबागाव सेप साइजआव दङ बेखायनो पेरेन्ट्स आरो गार्जेन नोंथांमोना बे चार्टखौ बायनानै गथ'फोरखौ 1 2 3 खौ फोरोंनो हायो आरो बिदि फोरोङोबा गोरलैयैनो गथ'फोरा रोंसिनो जों फिन बेहाय बाक्सुआव सोफिनजोबगोन गासैखौबो दाना जों बेबायदिनो सोजोबबाय आरो बेबायदि सोफिनजोबनानै जोङो गथ'फोरखौ गेलेहोनानै फुं बा बेलासे समाव गेलेनाय समाव बेबायदि 1 2 3 साननाय एबा 1 2 3 साननायनि गेजेरजों बिमा बिफाफ्रा गथ'फोरखौ फोरोंनो हायो आरो बे चार्टखौ नोंथांमोना अनलाइनाव बायनो हायो बेबायदिनो 1 2 3 4 नि 7 साइजखौ दिन्थिनानै मोन्दांथि होनानै नायनानै सोहोनो हायो आरो बिदि खालामोब्ला नोंथांमोना गथ'फोरखौ थाबैनो फोरोंनो हागोन माने बिगिनार्सफोरनि थाखाय सिगाङावनो बुंखादों बे जाबाय बिगिनार्सफोरनि माने जायफोरा दासो राव रोंनो सोलोंदों दासो सोलोंफुदों 2 बोसोरसो बैसोनि गथ'फ्रा बेखौ सोलोंनो हायो आरो बेनि गेजेरजों 1 2 3 साननाय फारिखौ बा साननायफोरखौ मोजाङैनो सोलोंनो हायो दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ उननि समाव लोगो मोनफिनगोन फंबाय बिनानावमोन नोंथांमोना मोजाङैनो था आरो बे कभिडनि समाव बे COVID-19 नि महामारी जे जादों बेहाय स्कुलफोरा बन्द जानाय समाव बेबायदिनो न'आव थानानै सोलोंनो नाजा बेखौनो बुंबाय आरो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों